दिनैनियाव जों जे सामखाय दंलायमानि एखेबा जों जे आरो बियारखाय दंलायमानिखाय जों खोना दिनै त्रिपुरा मथा फाउन्डेसन दे मोनजागै जे 5 बोसोर होदोंमानि आबनाव जों खोना पालानियाव थाङै दङ दिनै 14 बुजुनगर बाखिनगरनि बोथारथिखे ताई जों खबंनायाव जागाव जत लुको रंनो थायो मानजा खोना बागै ताई जों बेलेकै साल फट'खाय खोना जों पालानियाव थां दङ आबनि यागुलो दिनै अर मानजा खोनाय दिनै अरनि दिनै TTADC नि दिनै सार EM रुनेल देव बर्मा PWD ना आदि मिनिस्टार ताई आबन लगिते सुबुं आदं रब तंनाय दिनै त्रिपुरा मथा पार्टीनि हते बखाक्तिकै दिनै TWF YTF ताई जत पारानि दिनै आमचाइनि दिनै जे कन्स्टिट्यूशन क्लाइनार रंनो बरब मानजागनाय दामबसनि जरा रग पाना जेंनाय जों खोना जेंनाय फुंनि 10टा रनिसिम जेंनाय जों जों माइ बोथारिनाय आबनि याबलो फाइते जों जाता रग नांनाय और कोनो खोना गरो ताबो कीबोर्ड गिटार कोनो खोना और बागजनाय तातो खोना जों दिनै TTADC नि हते जे दिनै यां फानपां माने आबनि दिखायबो जों और दिनै फुटबल एखेबा थंजानाय मानै एखेबा दिनै गिटार रक ताई साउन्ड सिस्टेम रक कयता दङ जे दिनै फान EM फान बाय आबो बागजानाय आबो नुजोंनाय